दिनै न'आवबो रावबो गैया आरो पाप्पिया साला लागायना होदों ना मायो रायज्लायबाय थायो होननानै बै पाप्पि एक्सा गावगायानो हरबाय थायो ओमफ्राय गावगायानो लागायना होबाय माने जोंफोरखौ गावस्रा होनो थाखायसो फन खालामदोंमोन ना मायो बिलाय मालाबा मालाबाल'सो रायज्लायोमोन हरोखायसो रायज्लायोमोन आंथ' हरै रायज्लायाखै आरो आंथ' बेजों गोसथोलायाखैना ओरैनो रायज्लायोमोनल'सो बेखौनो एसेबां गिदिर बाथ्रा खालामबाय मानो गावजों रायज्लायो होननानै खिन्थाना होनांगौ बियो एसेबां फिसा बाथ्रायावनो आंखौ दिनै होखारहरबाय गेबगाङा गोसो थोबाबो बेलेग रायज्लायबाय थाबाबो बेलेगमोन आं बेजों रायज्लायबायानो थाया ओरैनो साननैसोल'सो रायज्लायदोंमोन बेबो गाव हरनायखायसो ओरैनो र' नोंनि ब्लाउस दख'ना मबाइलनि चार्जार गासैखौबो सोना होजोबदों दे आं थांदो बेगा लानानै ओं साला बारे गोरोन्थि मावबाय थागोन आं नोंखौ निमाहा होबाय थानो हागौ नामा सिगांनिफ्रायनो नोङो गोरोन्थि मावबोबाय दं थेवबाबो आं नोंखौ सिगांनिफ्रायनो निमाहा होबोबाय दङमोन नाथाय एबार निमाहा होला आङो गेबगां मानो बेफोरबायदि खेबसेखिनिखौ निमाहा होथारदो आं मालाबाबो रायज्लायला निमाहा होनो हाला आं दासो बुजि मोनबाय आङो सिगांदि नोङो न'आव थांना थाहैनाया मानि थाखाय थांना थाहैदोंमोन हा बै एकजों लाइन मारिनो थाखाय थाहैदोंमोन दासो बुजि मोनजोब्बाय आं बेनिखायनोथ' फैयाखैमोन नोङो थां दाथ' आं नोंखौ थांनो होबायना थांदो सोर हौवाजों थांदो नों एथ'ग्रा गाज्रि सानदों आंखौ आं बेफोरबायदि नङालै गेबगां आं सिगां नोंजों नांज्लायनासो थांदोंमोन बेजों लाइन मारिनो थाङाखैमोन आं बेजों आं रायज्लायनानै थाङामोन बिनिया फन हरनाया बारा गोबाव जायाखै मास मोनसेल'सो जाबाय मास मोनसेयाव 10 बारबो रायज्लायाखै 10 बारबो रायज्लायाखै होनना बुंदों नोङो सानसेयावनो 10 बार गाहाम रायज्लायोमोन नोङो आं गैयाव आं दासो मिथिबाय बेनिखायनोथ' सानफ्रोमबो वेटिं आंखौ मा नों जाम्बा सानदों नामालै मालै मा लाजि गैयै हिनजाव नोंनो 2 3 हौवा नांगौ सासेया थोआ माने बेफोरबायदि आं गोसोआलै बेखौ आरो बिबो आंखौ गोसोआ ओरैनो खबरल'सो लायोमोन मालाबा आरोथ' आं गैयाबा बेसेबा रायज्लायबाय थागौमोन आं फैनायखायसो नोङो रायज्लायनो हायाखै नङाबाथ' बेनिखायनोथ' फैजानो बामारोमोन नोङो आसल काहिनिया बेनो आइ आरो गायदेरखौबो खम थगायोमोन नोङो न'नि मानसिफोरा फन हरदों होननानै गेबगां नों मानो बेफोरबायदि आं अबाव थांनो मा अबाव थांनोलै नोम्मा नोम्फानि न'आव थांनो हाया नामा नों मानो बेफोरबायदि गेबगां आंखौ बाजैमोना ओरैनोबाबो थांना थायोबा गाज्रि मोनखायो नों मानो बुजिया आंलाय बेफोरखौलाय मा मोनथिगौ नोंखौ सोर मोजां मोनो सोर गाज्रि मोनो जायखिजाया नोङो आंनि न'निफ्राय ओंखारलांदो नोंनि थाखाय आंनि न'आव जायगा गैला नोंखौ आं ओरैबायदि अनखायोमोनलै जोंसि नाथाय नोङो आंनि अननायखौ इसेबो बुजियासै नोंनो साला गोदान हौवा नांबावगौ थां बेनिफ्राय सोर हौवाखौ गोसोथोदों एक्स ना पेक्स बेजोंनो थां आंजों फैनांला नोङो थां नोङो फोथायाबा सोंहर बिनियाव आंनि एक्सनियाव सोंहर आं जुदि बेखौ गोसोथोयोबा आरो बियो जुदि आंखौ गोसोथोयोबा जों सानैबो मोजां मोनलायाबा ओरैनो रायज्लायबाय थागोन नामा नों आंखौ मा जाम्बा बानायनो नागिरदों नामा आं गुबुन हौवाफोरनि बायदि नङा दे खिन्थु थांगोन ना थांला मा बेलाव सामु लादाय मेगन थाइनैखौ लानानै आंखौ मानो नायबाय थादों थांगोन ना थाङा ना आंनि आखाइजों थैनो लुगैदों नोङो हा जायदोंखौ हगारथ'वाखै खोना बेथ'नि र' माथो होननानै थांनो मोनाबा मोजां मोना आङो बै नै फैबाय हगारबाय बिसोरनियाबो सियालफोरासो माथो जायदुं आं नोंखौनो नेबाय दङमोनसो आंखौ मानो आं नोंखौ माथो होनानै थाङाबा मोजां मोनला आं नोंखौ लोगो सानो दानिया लोगो सानो नामा आं नोंनिख्रुइ देरसिन थेवब्लाबो आं नोंखौ लोगोसो सानो नोंसा आफाया नोंखौ लांनो फैयाखै नामा दिनै दाबो आफाया आंखौ बै दखानावसो थांना थाहैनो होदोंमोन ओमफ्राय आं नोंखौ नेबाय दङ थांसै र'
थाबायनांसिगोन। ओइ लोगो, आंनियाव 10 थाखा दङ। आं नोंनो होनि, नोङो गारियाव थां। नोङो एसेबां गोजान लामा थाबायनाङा, नोंनि आथिं रुवायगोन। माथो 20 थाखासो? आंनावथ' दा 10 थाखा खुस्रा गैयानो। नों लां, ओमफ्राय नोङो आंनो 10 थाखाखौ गाबोन होबाबो जागोन दे। दे होमबालाय। ओइ सियाल बोराय, नों जोबोद मोजांथारलै। नोंबो मोजां जायतुं। ओइ बिबारि, मा न' सिङावनो हाबना थाबाय थायो खोना मालाय? फाक्का न' नालाय मालाय। बिबारि! फैनाय! माहाय न' सिङावनो हाबना थाबाय थायो नामायो? सिथ्लायावनो ओंखारखाया खोना? आयु ओंखारोहाय, मानो ओंखारा जानो? खामानि मावबाय दंमोन आङो। मा खामानिहाय? माथो सानसेबो सिथ्लायावनो नुवा। न' सिङावल' नुबाय थायो। साराय सुदोंमोन आङो। ओइ साराय सुनायखौ दोनथ'लै बिबारि, लाइमोनखौ सुनो हो। आंनि फंबाय बिग्राया DSLR केमेरा लाबोदोंनो। थु फट' साफायहैनो जोंनिया। बेनो सानसाय फट' उथिनायनि। आं लाजियोहाय मा। नोंसानि आलासिखौ लाजिगोन आं। आयु बेखौनो लाजिबाय आरो थुना। जोंनियाव DSLRजों साफायनाय फट'आनो गैया माथो। नोंनावबोथ' गैया। जोंहाबो गुबुनफोरनि बायदि फेसबुक इन्स्टाग्रामफोराव फट' होनांगौ थु। आयु आं लाजिनायबो मोनखाङोहाय। ओइ लाइमोन, गाज्रि मोनाबा नोङो सारायखौ सुथ'नाय। माबा आङो बिबारिखौ फट' उथिनो लिंनो फैदों र' जोंहानि आलासियालै आलासि सेंग्राया DSLR केमेरा लाबोदों। नंगौ नामा? थां होमबा थिखांजायो थां। आं लाजियोहाय मा। आयु बेखौनो लाजिबाय आरो थांदो। थिखांजाहैदो फेसबुक वाट्सएपफोराव स्टेटास होनो हागोन। नङाबा आब' नोंनो थिखांजाहैयाखै मानो? नाङाहाय मा, बुरैनो आंखौ बुरै नुग्रा जाबाय। नुगोन मायाबा। ओइ बिबारि थौ नोंनो। ओमफ्राय अबेयाव थिखांजागोन? बै दैमा फारथिंजाय। बेथिंजाय मोजांथार नुगोन, लकेसनफोराबो मोजांथार। आयु आं माबा लाजिखांनायबो मोनोहाय नोंसानि आलासिखौ। जेबो लाजिनाङा, लोगो सानना लाबानो जाबाय। र' होमबालाय आङो दुगैहैनि। दे होमबालाय नोङो दुगैनानै ओंखारनानै थां जोंहानिसिम। आंहाबो ओंखारहैनोसै। मोजाङै साफायजागोन जोंना दिनै। प्रेक्टिसफोरबायसै। मार मोजाङै थिखांनो रोंखागौ फंबाया जोंहानिया। नंगौ नामा? दे होमबा थां दे, थाङालासिनो थानाङा। थाङाबा खिन्थु आं गाज्रि मोनगोन दे। आयु माबायसि बुंथारो। दे जागोन दे थांगोन। दे होमबा थाथ' थांसै आं। दे थां साफायजायो थां। ओइ नोंखौ बियो फसायदोंनोसो सेंग्राया? मा? आंखौ फसायदों? आयु खोनानानै आंहा बांद्रायसो लाजिनाय मोनबायहाय। मोजां खोनादो सेंग्राया, लानोबा ला। नाङाहाय मा आंनो। बेसेबांथ' बेफोरबायदि सिंगोल थाबाय थानोब्रा, लादो। हाबाखौथ' सानसेबाबो जाखानांगोन। बेथ' नंगौ आब', नाथाय आं हाबा जानोनो गोसो गैला। जाय मानसिखौबा आङो आंनिख्रुइबो बांद्राय फोथायदोंमोन, बै मानसियानो आंखौ दिनै थगायनानै खारबाय। बेनिखायनो आङो गोसो थोनाय मोजां मोननाय होनबाथाय गिनायसो मोनो। अबयसे नंगौ नंनाया, थेवब्लाबो आरो गासैबो बेफोरबायदि नङालै बिबारि, आं नुनो मोनदोंथ'। थेवब्लाबो आब' आंनो नांलालै, आं रावखौबो मोजां मोनो गोसोथोनोनो सानखाला। होमबालाय नायनो फैनायफोरजोंनो हाबा जानांसिगोन नोङो। आं हाबा जानोनो गोसो गैला माथो आब'। थै जाम्बि, हाबा जानांगौ, नङाबा उनाव फस्थायोलै। दे उनाव रायज्लायगोन दे, थांदो नोंहा। फट' थिखांजानो थांदो। दे होमबालाय आङो ओंखारहैनि र' आब'। दे बिबारि, बुंनो थाङोबा नोंहा गोबां चान्स दंबावो। आंहासो गैला। मानो होनबा आं सासे हाबा जाखोन्दा हिनजाव। आंखौलाय सोर मोजां मोनो? सोरबाफोर सेंग्राया फसायबाबो हाबा जानाय होनना मोनथिबाथाय फावसायखागोन। आब' आब'आ गैया नामा इबा? दङ, देलायगासिनो बियो। नंगौ नामा? आं फैबायानोमोन। दे मोजाङानो जादों दे। फैबाय नोङो बिबारि? आं मेकआपसो फोनबाय दङमोनलै। फैबाय आं आब'। ओमफ्राय नोंहालाय मानोथो दख'ना गानबोना फैयासै? नोंनिखौनो गानगोन होननानै दख'ना गानना फैयासै आं आब'। नंगौ नामा? दे होमबा फैदो, गानफैदो, आंबो गाननोसै। दे सानैबो मोजाङै स्राय देलायबानो जाबाय। फैदो होमबा। थौ मासे किउट मार। आंनो नांनांगौमोनलै बेखौ।
मोजाङानो जासिगोन र' आंनि केमेराजों फट' उथिगोन ओमफ्राय आं बिनि नाम्बारखौ बिगोन फट' हरनो होननानै मोजाङानो जाबाय र' आंनिया केमेराया चार्ज जाबाय खोमा र' नायनोसै सानैखौबो दिनै ओरैबायदि मोजाङै साफायगोन आं फट'खौ एड्रेस बायदि साफायखागोन हरगाबलायबाय गथ'आ मैयाबो गाबदों दाखालिबो गाबदों नै दिनैबो गाबलायबाय सानफ्रोमबो हर गाबो बिमानि खर' जानाय गथ'आ साला दिसथाबनो आं लैथोसिखौसो ओरैबायदि रागा जोंनो ओंखारबाय आलाय आथानिफोरखौ बुथुमना लाबोदों साला आं लाखिला आं मानसि जानाय नंलालै बिसोरखौ लाखिबाय थाबा मानसि जानाय नंला आंहानोबा बेसेबा दुखु आंहाबा गावनि फिसालाया गोमाजादों जेबो खबर पाति गैया इसोर आरो अबेनि मानसिलाय हाया बेफोरबायदि थाबाय थानो हाया सानफ्रोमबो मेगन मोदै जाबालाय अबाव मोजां जाबावनो देहाफोरा रुलै बाल गथ' बिमानि खर' जाग्रा गथ' गाबोन सोरांथोसै नोंसोरखौनो आङो होखारहरखागोन गाबोननो रागा जोंग्रा जाबाय रावनिबो फारसे अननायानो फैला आंहा फिसाला गोमाजानायनिफ्राय थांथो जेराव थाङो नांथो आंहा पाप नांबा नांथो रावबो पापिया बेफोरबायदि आलायाथोनिफोरखौ लाखिबाय थाया बेथो जोंहासो बे लैथोसेया गावगायाबा सिरिखौनो मोनाखै खोना आंहासो उन्दुनायानो गैला बेथो दाखालिनिफ्रायनो बोरैबा लोरबांबां मोनग्रा जाबाय आं देहाफोरखौनो अबाव मोजाङै थानो उन्दुनो मोनाबा हराव हरनि उन्दुनायानो बेलेगखानो मालाय हरावसो उन्दुनांगौनो सानाव उन्दुबाबो खाथियानो फाग्लानो आलायाथानिफोरखौ बुथुमना लाबोयो अबेनिफ्रायबा आंहासो बेसेबा दिसथाब खस्थ' फारसेथिंजाय आरो ओरैनो जाबायल' थानो नागिरो खामानिखौनो मावनो नागिरा मा जातनि मानसि रुवाथि बायदिसो मावनांगौ बियो दा थेवबाबो लाजिया ओरैनो आजादि जाबाय थानो नागिरो लाजियाबो खोना लैथोस्रि ओइ लैथोस्रि सिरि मोनदोंबा जों फैलाय गाबोनबा हले खिन्थु आं रावनिबो खोथा मानिलाहाय दाखिला आं होखारहरग्रा आं जेराव थांथोसै आंहा भाबा नांबा नांथोसै आरो हाया आं बेफोरबायदि आलायाथानिफोरखौ लाखिबाय थानो मायै मायबाफोर जादों ना मायबाफोर जादों होननानै सोंनो फैदों हा खोनायाखै नोङो बिमानि खर' जाग्रा बान्दोर गथ'आ दहायनिफ्रायनो केवा गाबगासिनो माथो आखालिनिफ्रायनो मोजाङै उन्दुनो मोनाखै आं मिथिबाय सानफ्रोमबो मेगन मोदै जागासिनो बै गथ'नि थाखायनो गाबोननिफ्राय खिन्थु लाखिनो मोनला दे गाबोन फुङावनो होखारहरनोसै आं बिसोरखौ लाखिबाय थाला आंनाबो पापफोरा नांबा नांथोसै आं मिथिला बिसोरखौ लाखिबाय थाबा मानसि जानाय नंला आं मा होनदों आइ नों बेफोरखौ बिसोरो अबाव थाहैगोन बिसोरो अबाव थाहैया नोंहा बेफोरखौ टेनसन लानो नों सोरो हा जों सोरो नोंहा मा बिसोरनि फारसे एसेबो अननाय गैया नामा रावबो गैया नै बिसोरनिया फारसेथिंजाय आरो फैसाबो गैयानो मिथिगौ ना गथ' गोरलैखौ लानानै बियो अबाव थांगोन दे न' थाबाबो बेलेगमोन बा आलासिफोर थाबाबो बेलेगमोन मानसिफोरखौ मदद खालामनो थाखाय गावनि जालायनाङा आयै मालानि मानसि बेफोरलाय मालाय मानसिफोरखौ हेफाजाब खालामनानै जेबो लाब गैया मानसियाबा मा टेनसन ओरैनोबाबो हराव उन्दुलांनो नागिरा उन्दुलांहां जाबानो पापि गथ'आ गाबनायो जिखिजाया आङो गाबोन बिसोरखौ होखारहरनोसै मिथिबाय आं लाखिनो हाला नोङो हाजार लाखिनो नाजा बिसोरखौ आं खिन्थु लाखिया आरो जुदि लाखियोबा आं बे न'आव थाला नोंसोरनो गोजोन खुसियै आं थाला ओइ राजा अनसाय नों मानो सम एसेबां गाबो ओइ लावदुम गैयालै गथ' मानसि गाबखागोन उन्दैखौनो एसेबां रागा जोंदों आरो जोंबोथ' गाबोमोन ना उन्दैयाव आं बेफोरखौ जेबो मिथिया बेथो आङो गाबोन बिसोरखौ थांनो होगोन दे आं बुंदोंना नोंसोरनो थादो आं नागारलांगोन बे न'खौ आयै मानो बेफोरबायदि दे बुंदो नोंनो बिमाखौ नांगौ ना बिसोरखौ नांगौ बुं मानो बेफोरबायदि नोङो एसेबां बैसो जानानै मानो एसेबो अननाय गैया सोबागोन लैथोसि सोबागोन नोङो आंखौ गियान सिखायफैनाङा बुं दे नोंनो बिसोरखौ नांगौ ना आंखौ नांगौ बुंल' नोंखौनो नांगौ दे होमबा गाबोन फुङावनो थांदो होनना बुंदो बिसोरखौ नों बुंलायनाङा दे आंनो बुंगोन आयै नङा
नङाबा साननैसो थानो होबावाखै मानो? उनाव थांगोन दे बिसोर साननैसो थानानै साननैसोल' थानो हो। मानो थानो होनोलै? आं सानफ्रोमबो मेगन मोदै आंसो मोनथिगौ। बुरै देहा मोनथिबाय? सानसे मेगन मोदै जाबानो फाग्लि रखम मोनो आं मोनथिबाय। दिनै नों सानथाम जाबाय आं। आरो जुदि आङो बेफोरबायदि साननैसो थानांगौबा आं थैखाबाय दे लैथोश्री, आं बुंना दोनखाबाय। दा बिसोरनाबो रावबो गैया। बबाव थाहैगोन देनाय नोंनो एसे सानना नायाखै मानो? नोङो बिसोरनि बागै मानो एसेबां सानदों हा? नोङो बिमा नामा? ना नोङो बिफा? जेराव थैयो थैहोथों। आंहाबा मा टेनसन, फिसालायानो गोमाजादों आरो बिसोरलाय मा आंनि? आयै नोंनिया फिसालाया गोमायाखै मोनथिबायना? मोजाङैनो दं बियो। थास गेलेनानै दं दे बियो, थास। नों टेनसन लानाङा बिखौ। सेथा, नों बांद्राय खोथा बुंनाङा आंनि सिगाङाव। दे उन्दुदो आयै। दाथ' गाबगाबायना गथ'आ। गोरलै गथ' नालाय गाबखागोन एसेबाबो। गोरलै गथ'। बिमानि खर' जाग्रा गथ'आबो माखौ एसेबां गाबनो ओंखारो? गाइखेर दौखायोनो माथो। फाथिसोलै आइ, फाथिसो। बियो जोनोम जानाय लोगो लोगो बिमाया थैदों। माने बियो बिमानि खर'खौ जादों। बिमाया बिनिया जोनोम जानायखायसो थैदों। होमबा दाया सोरनि? बे गथ'निनो आरो। गथ'नि थाखायनो बिमाया थैदों। फाथि नङा मा दिनै बियो? बिमानि खर' जाग्राया। सिरिथालै आयै, खोनाबा दुखु मोना नामा? नों सानना नायाखै मानो? बिनि जायगायाव जुदि आं जानाय मोनबा। दोन, नोङो बेफोरखौ माबा होबाय थानाङा। थां, उन्दुहैदो। जेखि जाया गाबोन सोरांथोसै, ओमफ्राय बिसोरखौ आउट। दे उन्दुदो। राजा, जोंफोर सानैया मा जाबावगोन दा? नुदोंना राजा? सोरबा सोरबि मानसिफ्रा एसेबां अन्थाइ बिखानि थामारो। थांगोन दे। जोंफोर गाबोन फुङावनो ओंखारलांगोन सोरांबानो। थाला। रावनिबो जिउआव जोंफोर असान्थि होआ। मैनाथेबालाय जोंफोर मा जागोन? सिमाङाव फैनानै मानो खिन्थाफैया नोङो? दाखालै खेबसे फैनानै राजाखौ लांदो। राजाखौ लांखुमादो होननाया बेनिफ्राय माथो फैयासैयानो नोङो आंनि सिमाङाव। माथो जेबो लामायानो दिन्थियासै। मा जागोन दा बाजै? जोंफोर मा जागोन? जियानो जाया मानो जों हाग्रा बंग्रा लामाफोराव थागोन, थेवब्लाबो न'आव थांला। मानो होनबा अनजालु आदायाथ' राजा नोंखौ फानखागोन। सोरनोबा फानगोन दा? लांनानैबा मा खालामहैयो? आंबो हार मानिया। आं नोंखौ फेदेरथारगोन राजा। खोनादोंना नोङो अनसाय? ओरैनो आङो नोंनि मुंखौ अनसाय दोनाखै। आं नोंखौ जोबोर अनो। असे बिमानिख्रुइबो बांद्राय अनो आं नोंखौ। आरो नायबाय था नोंसोरो। अनसायखौ आं सानसेबाबो गिदिर फरायहोगोन। डक्टर फरायहोगोन आं।